Skok. Lasin dong. Laगायसै लांब्रा बानाय नङा. फिथाइया गोगोम थाइदों साफ्रा गेसाव सावो आरोना. मोनसे बे मोनसेया. Hello guys, welcome to my YouTube channel. Ini खबरा एसे गाज्रि आरोना मानो होनबा दा जोंनि गामियाव गासिबो कारेन्टआनो गैया आरोना. कारेन्टआ बन्द जाजोब्बाय, बोथोराबो गाज्रिथार दा. जोंनिसिम नैबेसिमल' दंफैयो आरोना. नैबेसिमल' दंफैयो, बिनि उनाव ओरै फारसेथिं गाज्रि जाजोब्बाय गासिबो. नैबेनिफ्राय साफ्रो गैला आरोना. बे जोंनि जाहैबाय, बेनिफ्राय ओरै थांबाथाय ओरै गैला, गोलैजोब्बाय आरोना बे कारेन्टआ. गुबाय बै बुस्थुआ गुनानै, खुन्थिया गुनानै गोलैजोब्बाय आरोना. गय बिफां बायदों, मेरला बायदों आरो मेरला बुस्थु बायदों. दा बेखौनो साफा खालामनांगौ लोगोफोर, नोंथांमोना नायबाय थाबानो जाबाय भिडिअखौ जोबजासिम, आरो जों साफा खालामनाय माखासेफोरखौ देखायनो नाजागोन नोंथांनो मोननाया. मोनसेबो जौआखैमोन होमबाथ' कारेन्ट फैबाय जारला जाबायमोन ना, फ्रात होनलायखागौमोन. गय बिफां थालिर बिफां लागाव आरोना ज'जोब्बाय बारहुंखाजों. खाफालाथ' मोजांखासिगोन, खाथियाव दाजाखा. दांजायालै बे बुस्थुखौ. बिदि गोजा थायगोन. ज'नायसै डाइरेक्ट खेबसे ज'खानायनि. गैया बुंना थाया. बेनोथ' बेनोखा नङा, बेजोंनोबो डाइरेक्ट नै माबा लांखानाय. गैयालै माबा जाबाय. गैयालै दाबादिनाव गैया, बै गिदिराव थानो हागौ, बैयाव गिदिरावबो गैया, खुनु थिग गैया. नैबे लागायसै लांब्रा बानाय नङा. Oh my god! लांब्रा बानाय नङा नामा? कारेन्ट फैला आरोना सप्तासेसो आरामसे. बे गाजानाय नङा फाग्ला, सिरि खारनो हागौ. आफा बायग्लुंजोबबाय. बेखौथ' गया हानबोआखैमोनदां फिथाइया. हानबायमोन फिथाइया, दासो थायदोंमोन. एक्सुवेलि लोगोफोरना नैबे कारेन्टआ मा होनो, बे गय बिफां बायनानैसो बोगथोंनाय जानानै गोलैदों आरोना. नैबे गय बिफाङा बायबाय, ओमफ्राय बैथिं बोगथोंनाय जानानै बे खुन्थियाया जनानै गाहायाव गोलैबाय आरोना. बे खना टार्निं जाहैबाय नालाय बोगथोंनाय जाबाय, ओरै ज'जोब्बाय. आंहा 2GB डाटा दंथारोमोन, फोजोबनो हाला दिनै क्लास गैयिनि. बोरो आंनालाय थाइजौ फाग्ला, बारहावाजोब साफा देन्जार साइसलै. गासिबो थाइजौजोब, बागानसो फाग्ला जायाबो. दे मारै सिखा दाबा लाबोलाय. फिथाइया गोगोम थाइदों साफ्रा गेसाव सावो आरोना, सिङाव गेसाव सौसो जायो.
ơi thầy chưa phác là sợ đây phác rồi kịp xin đấy sai sao nó sai tiền rồi nào mà là có ai thầy đi lấy cái thùng màu đấy nơi nam giang vậy đi khô yên dài anh surit bắt thay cho có sườn này về thả cứ là thay đâu đấy chính đang thầy đi thấy chưa rồi đúng lại khăn khăn hả đấy नोंसोर खाला जामसिखौनायखौ खाबादि होननानै सोगोन आं मिउजिकखौ खाबादि होनो जेनियानि बायदि जोबसिगोन सिखो मासिनो Sao la cái đầu rồi Masno Sao 올라 cứ thằng cứ mình thật xuống lòng Masno Iya Lah nih. Ai đây, miếng nào bắt khăn dây nữa. Ai đây. Mà chích lên khăn nào ra mà na. Đây ra vậy bư. Đi lại. Kìa. Ano guli cái sao khăn một mà. Ho. Yukshagın. Vậy. Nè. Mana siapa kena ini? A few minutes later. Bela, hidup. Tapi. Chết. Tiếng Nhật này vậy, chết. Mình chết. Bớt. Mình chết chứ. Quay thăm đừng lại. Hả? Quay thăm lên. Xíu, lá đây.
Ủa sao đi được không? Ủa sao đi được không ấy? Chết. Đúng chết. Chết. Finally लोगोफोर खामानिखौ मावफुंजोब्बाय ओमफ्राय दा माखासे मानसिफोर थांजोब्बाय दा आंल'सै आरोना लामा ससेयाव ओमफ्राय दा थाथ'नानै बिसोरनो फंनैसो खोथा शेयार खालामनो नागिरदों आङो बे खोथाया जाहैबाय भिडिअ'आ एसे लेट फैनो हागौ मानो होनबा कारेन्टआनो गैया आरोना कारेन्टआ खुन्थिया पस्ट बायनानै दङ बे खुन्थिया पस्टखौ गोदान होनांगौ जाहैबाय दा डिपार्टमेन्टनि मानसिनो गोदान बिहरदोंमोन लाबोगोन ना लाबोआ मिन्थिया ओमफ्राय गोदान बानायाबाथ' मेइनटेन खालामनांसिगोन बे फुरानाखौनो हाथ'खौ फुथुला बिदिनो खालामनांसिगोन उफाय गैला बिफांफोर दानफायनायखौ बोखारजोबखांबाय दिनै लोगोफोर ओमफ्राय दा बेखौ पस्टखौ खुन्थियाखौ गायबानो जाबाय गायनानै आराम फैफिनसिगोन आरोना भिडिअ मोनफिनसिगोन नोंथांमोना दा चार्जआ गैला चार्ज गैयियावनो थेवबाबो भिडिअ बानायबाय आं दे होमबा लोगोफोर थेंक्स फर वाचिं गाइस भिडिअखौ नायनायनि थाखाय जोबोद जोबोद गोजोननाय थाबाय नोंथांमोननिसिम आरो नेक्स्ट भिडिअ नेनानै थाबानो जाबाय लोगोफोर थेंक्स फर वाचिं गाइस बाय बाय